आङो IIT BH भारानि सायाव बाय'केमिकेल इन्जिनियारिंआव बिटेक खालामगासिनो। दायो जेंनाया मा? दायो आंनि एडमिसन सेकेन्ड इयारनि थार्ड सेमनि सोलिगासिनो। ओमफ्राय गाबोन लास्ट डेट। रांनि आंखालजों खालामबावनो हायाखै आरो। दा एडमिसना जाथ'वाखै। औ। ओमफ्राय दा रायजो राजासिम मा खावलायनो नागिरदों? आं बेखौनो खावलायो जे जाय बिथांमोना हेफाजाब होनो गोसो बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन होनना आसा खालामो आरो। महितोष ब्रह्मआ जिहेथु बाराणसि IIT आव दायो क्लास खालामबाय थादों, नाथाय नैथि बोसोरनि जि मुं थिसननाय बेखौ खालामनो हायाखै। दा बिमा जानानै दिनै मा बुंनो नागिरदों रायजो राजानिसिम? आं बेखौनो खावलायो जे सोरबाफोर आंनि फिसालानि फरायनायाव दावगानायाव गोसो गुदुं जानानै अननानै सोरबाफोर हेफाजाब खालामनो गोसो दङबा एसे हेल्प खालामहरनांगौ, बेखौनो आं बुंनानै। माब्लाबा जायगानि सुबुं थान्दैफोर दं, बिथांमोननियाव थांदोंमोन नामा? जेरै दाथ' MLA दङ, दायो बिक्रम चन्द्र डेका दङ, जायगानि MCLA दङ, मोदैबुरि बियाबनि दिगन्त बरुवा दङ, बिथांमोननियाव माब्लाबा थांदोंमोन नामा? आं रावनावबो थांफेराखैमोन। दा बिथांमोननिफ्राय एसे मददखौ हास्थायनो? औ, बिथांमोननिफ्राय एसे हेल्प खालामजानो लुगैयो आरो। बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनोब्ला महितोष ब्रह्मनि जि फरायनाय बियो मोगथां महरै दावगालांनो हागोन बियो, बेखौ आसा थियो। जोंहा MLA दङ खाथियावनो, सरन बर' दङ, बिथांनिसिम मा खावलायगोन? जों बिथांनिसिमबो खावलायहरो जे जोंनि फिसालानि फरायनायाव एसे हेफाजाब खालामहरो। मोनथिनो हादों। दा बेनि थाखायनो आङो गासैबो बै रायजो राजाखौ एसे खावलायनो सानो। आं हाजासे नाजानाय एसेयावबो बेनो एडमिसननि रां रुफा माखौ जगायनो हायाखिसै। ओंखायनो माखासे गिदिर गोलाव आरो गोसो गुदुं सुबुंफोरखौ बेखौनो खावलायनो नाजायो, जाहाथे बिथांमोना मारै हायो एसे रां अनसुंथाइ होयोब्ला जोंहा फिसाला महितोष ब्रह्मआ फरायनायाव एसे मदद मोनगौमोन आरोखि। नोंथाङा दिनैसिम सोरबा MLA MCLA मन्थ्रिफोरनियावहाय सेराव थांदोंमोन नामा मदद बिनानै? बिदिहाय थांनाय जायाखै। दा जोंनि सेरावनो मन्थ्रि दङ, MLA दङ, MCLA दङ, बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो, जिहेथु दायो आंनि थासारिया जोबोद गाज्रि, गाबोननो लास्ट डेट। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरोदि जाहाथे जोंहानि फिसाला महितोष ब्रह्मनि एडमिसना जाहाथे मोजाङैनो जाहाथे जालाङो। बयबो जुदि रायजो राजा एसे हेल्प होयोबा, गिदिर गोलाव मन्थ्रि MLA बिथांमोना जुदि एसे हेल्प होयोबा हयथ' जागोन, बेखौनो आं आसा खालामना थाबाय आरोखि। जुदि गाबोन एडमिसनखौ लानो हायाब्ला नोंथांनि गथ'आ फरायनायाव गोबां जेंना जाना फैगोन। बे बेलायावहाय नोंथाङा साफ्रोमबो जोंनि बर' एबा सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनिसिम मा बुंगोन? आं बिदि जाहाथे जाया, बयबो जाहाथे माबा खालामो, एसे मदद खालामो। थालाङोबाथ' जोबोद दुखुनांथावना बाथ्रा जागोन। ओमफ्राय जों बर' समाजनिनो एसे खहा जायो, जिहेथु आंनि फिसाला बेयो जोबोद नाजानायनि गेजेराव IIT BH आवबो मोनदों। बेयो जाहाथे कन्टिनिउ जाबाय थायो बिनि फरायनाया, बेनि थाखाय बयखौबो गुरैयै खावलायो आरो आं जाहाथे हेफाजाब होयो। साबायखर थाबाय सावरायनायनि थाखाय।